कुकुलुकु आदा, दा न'खौ जोंफोरो माला फाहामनो हागोन? फैसा दङ फैसा? आदा आंनाव दा फैसाया 3000ल'सो दङ। बे 3000 फैसाजोंलाय मा खर' जानोसै? है तुम्बु सोंनानै थानो बासो गारबायलै आङो। बेसां दिन तुम्बु सोंनानै थानो? गोबोरखिनि न'बाबो खमसे खम 20,000 खिनिखौथ' नांखागोन ना? मोनथिगौ आंबो फैसा नांगोन होननानै। न' गंसे फाहामनाया सहज बाथ्रा नङा। आदा नोंथ' ओरैनो थास्लायस्लाय माइफोरखौनो हाहैनो हागौमोन। दा ओरैनो थाबाय थाबालाय नोङो अबाव फैसा मोननो देनाय न' फाहामनो? आरो आदा नोंलाय माथो अबावबासो खामानि मावनो थाहैदोंमोननो? हामानोथ' आरो फैफिनखो? थै फाग्लायाबो खामानि मावबाय थायालै। बेसेबां खस्थ' सैमा रखमसो बाहायखायो। इसे खामानि मावनायफोरा भुल जाबानोखि होखाबाय रायनाया। थै सोरबा सैमाया थाबाय थागोन दे बेयाव। हाव गोरोन्थि जाबालाय बिगोमाफोरजों एसे एनला रायजाखागोन। नोङो बेखौनो खामानि गारनानै फैनांगौ आरो। दुनियानि मानसिफ्रा बेफोरबायदिनो मावनानै दं। नोंल'थ' नङाना। ओइ सैमा रखमसो मोनोलै आङो खामानि मावनो थांबा, बेनिखायनो थाङा आं। होमबा दा नोङो मा मावनानै जानो नागिरदों? कम्पानियावबो जुदि नोङो खामानि मावनानै जानो हाया, हाजिरा खामला मावनानैबो जुदि जानो हाया, नोङो मा खालामनानै जानो नागिरदों? आरो नोंथ' दा आदा हारसिं नङाना, नोङो बाजैबो लाबोबाय। बाजै होननायखाय दासो गोसोखांदों आङो। मा बाजैयालाय मालाथो फैगोन न'आव? हा न'आनो गैयाबा दा मानो फैलाबायनो? नोङो बाजैखौ होमबा बिमा बिफानि न'आवसो दोनबाय थासिगोन आरो। नोङो बाजैखौ हाबा खालामदों जाहाथे नोङो बेखौ माबा मोनसे खामानि मावनानैबाबो जाहोनांगोन। नोङो माबा मोनसे मावनानैबाबो दा न'खौ फाहामनांगोन ना। थाथोलै न'आवनो थाबाय थाथो। सालालै खोनसारि खुजाथ्रासो खोनालै। बेखौ लाबोनायनि साननैसोनि उनावनो एसेबां गोसा बांग्रिं फैना होदों। खुजात्रा बेनो खुजात्रा। बियो फैनाय लोगो लोगो जोंहानि न'आ बायबाय। कुकुलुकु आदा बिराद मोजां खोनाथारदों। मालायनि फिसाजोखौ गावगायानो लाबनानै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? रागा जोङोलै आं गांजेमा गोसोमरानि मोनथिगौना? बिखौ लाबोनानै साननैसोनि उनावनो एसेबां गोसा बांग्रिं फैना होखादों। माने ओरैबायदि खुजाथ्रा बियो। मानसियाथ' राग'नायबो राग'नाय, एसे लोखि गोनांबाबो बेलेग बाथ्रामोन। कुकुलुकु आदा राग'नायबाबो राग'यैबाबो नोंनो लाबोदों मोनथिगौना? मालायनि फिसाजोखौ लाबनानै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? दासो राग'नायखौ नुदो। नोङो सिगां हाबा जायैनि सिगां सानाखैमोन होनबा? हाबा खालामखांनायनि उनाव नोङो बेफोरबायदि बुंबा जाया कुकुलुकु आदा। सासे सिख्लानि जिउखौ नोंहा धंस' खालामनो जेबो मोन्थाय गैया मोनथिगौना आदा? ओइ सिख्ला बुंजायालै बेखौ। मा सिख्ला नङालै? मा बुंनाय जादों बेफोरो? मानो सिख्ला नङा जानो? आरो सिख्ला नंगौबाबो नङाबाबो गावगायानो लाबोथारबाय। मालायखौ लाबनानै बेफोरबायदि खालामबा जाया आदा। हाजिरा खामला मावनो थां, न'फोरा फाहाम, आरो बाजैया न'आव लाबोदो। फालतु नङा आदा, फालतु नङा। सासे सिख्लानि जिउखौ नोङो धंस' खालामनो। थै खैबार बुंबाय थायोलै मोनसे बाथ्राखौनो। खैबार बुंदों? बुंनायखाय मा गोखा मोनदों नामा? मालायफोरा माइ खामला हाजिरा हागासिनो, मालाय बिगासेयावनो मनब्रै मनबा गाहाम मोनोनो। नोंहाबो हाहैनो हाया? मानो न'आव ओरैनो थालायलायबाय थादों? माथो तुम्बु सोंना थाबाय थानो बाबायनो? खामला हाजिरा मावनानै फैसाफोरखौ खामाय आरो न'फोरखौ मोजाङै लु आरो आरामसे थाबाय था। नोङो मा आइखौनो नेबाय थादों नामा? आरो आंखौनो? आइ बे बुरि मानसियानो मा बेसां मावनो? थेवब्लाबो आइया हायाबाबो खामानि मावनो थांदोंआनो। नोंसोरखौ बुजायना जेबो लाब गैयालै। कुकुलुकु आदा गांजेमा गोसोमरानि आब'आ थिग बाथ्राखौनो बुंदों। थिगाथ' बुंनाया बुंदों र'। साला बे हिनजाव सासेखौबो राग'नायबाबो लाबोबाय। लाबोनानै साला आंहासो बेसेबा लस जाबाय। एसेबां खुजात्रा हिनजाव मार बियो। साला आंलाय सानदोंमोन सासेल' फिसाजो, धोन सम्पतिफोरखौ आधा मोनगोन होननानैसो लाबोदोंमोन आङो। माथो खर'नि जेबोखौनो हराखै। उन्दुग्रा बिसनाखौबोसो हरबावाखै। थै लाब जागोन होननानै लाबोबाय, लससो जागारबायलै। दा राग'नाय हिनजावबाबो आं जेबो मोनामोन जुदि धोन सम्पतिफोरखौ मोननायमोनबा। आइ नोङो बिबारि लानियाव माला फैसा बिनो थांनो नागिरदों? बेनोथ' आयै माला थांनाय जायो? थाब थां। थांगोन र'। गाबोन नङाबा समफोर थांनायानो हामगोन नामा आयै? दे माला हायो थाब थांबानो जाबाय। आइ सनाथिखौ माबारै डक्टरनाव लांनांगौ। फैसाया आयै? बिबारि मोनाथ' हरबाबोथ' एसेल'सो हरनो हागोन। एसेबां बुरजा फैसाथ' हरनो हानाय नङाना। थेवब्लाबो जाखिनिखौ हरनो हायो बेखिनिखौ मोनबाबो जागोन दे। जाया आयै, बे एसेल' फैसाजों जाया। गोबां फैसा नांगौ। दा फैसायानो गैयाबा माथो खालामबावनो आरो आइ? आयै मोनसेल' लामा दंबावो, आरो बे लामायानो जाबाय
माला माइ? आयै, जोंहानि बस्तियाथ' एसे गिदिर। बस्तिखौनो खावसे फानना होनोसै दे। जावाइसोआ फाननो होगोन आरो। बाद हो आयै, बाल जावाइसो। बे जावाइसोखौ नायबाय थाबा सनाथि आगैया बासिनाय नङा। जों जेसेबां हायो एसेबांनो फैसाखौ थाबैनो जगार खालामनांगौ आयै, नङाबा सनाथि आगैया बासिनाय नङा। बे अनजालु दामब्राखौ नेबाय थाबा जानाय नंला। आरो मानो नेनो हायो बेखौ जोंफोरो? बेथ' जोंफोरखौ गारखाबायना। न'आबो फैला, फनबो खालामला। फैनायखौथ' बाद हो, फनखौबो खालामला, बिनानावखौबो खबर लाला। मानसियानो फाग्लासो जाबाय खोना। आरो बिबार लालाय जोंहानो बेसेबां हरबाय थादो देनाय। दा हरबाबोथ' लाखसेबा लाखनै हरगोन देनाय, हरिबो नङा। बे लाखसे लाखनि फैसायाथ' जेबोआनो जानाय नङाना। खमसे खमथ' 15 लाखखौ नांखागोन। दाबा आरो बस्तिखौ फानबाबो एसेबां मोनगोन ना मोना? बस्तियालाय ओरैनो बिगानै दङनो, बिगासेखौ फानना होनोसै, नङाबा जेबो लामा गैबावला आयै जोंफोरनिया। सासे मानसिखौ, सासे सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि बेरामाव गोलैना थानायखौ नायनो हाया आं आयै। बेनोथ' आइ, नायबाय थानो हायाथ' आरो। दे बिबारि बाजैमोनखौ फन खालामनानै निमाहा बिदो आयै। बिगोन र'हाय, माखौ एसेबां थान जादों? बिगोन र'हाय नङा, दानो बि फन खालाम दे। सिखाव खावनोबा नोङो लाजियाखैमोन आयै, हा? दा निमाहा बिनो लाजिदों? सिखाखौ जेरै खावनो लाजियाखैमोन, दा नोङो निमाहा बिनायखौबो नों लाजिनाङा। बि दानो बि नोङो। साला सिखाव खावबा खावनानै खोब खावि रखम दिन्थिफ्लादोंमोन आंनि सिगाङाव। मोजां रखम एक्टिं देखायफ्लादोंमोन। जोंफोरनि गन्थंखौसो हास'ना होबाय नों आयै। आयै, नों दा नोंनि सिखाव मोखांखौ बिबारि बाजैमोननि सिगाङाव बोरै दिन्थिगोन? माने आंसो साननानै लाजिनाय मोनदों। हा, निमाहा बिगोन आरोलै। निमाहा बिखांनायनि उनावलाय आरो माखौलाय लाजिलाबायनो? बाह आयै बाह, डेन्जार मानसि बादे नोङो। आंहासो नोंनि साइड जानानै मा होननानै बुङाखैमोन। आं सानबाथाय बोरैबा मोनलायलाङोलै। माने जोबोद लाजिनाय मोनखायो आरो आं। दे माखौ नायबाय थाखो? निमाहा बिदो फन खालामनानै। हेलौ बिबारि बिहामजो, मा खालामदों? मा खौरां? मोजां ना खौरांफोरा? आइसो माथो, मोजाङैनो दंथ'यो दे। ओमफ्राय ओंखाम जाबायबा? औ जाबाय, नोंसोरलाय? जों जाथ'वाखै। बिबारि बिहामजो, नोङो आंखौ रागा जोंना दङ न'? जोङाखै दे। बिबारि बिहामजो, हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। माने आंबो नोंसानि खजानाखौ खावनो होननानै खावाखैमोन। माने आं एसेबां बुरजा खजाना बराबो नुफेराखैमोन ना। बेनिखायनो माने आङो सानदों आरो नोंसा एसेबां खजाना दंखायो, आं गरनैसो लाबालाय मा जानोखाय होननानैसो आं लादोंमोन। आंलाय नोंसोरखौ जेबोसो साना सानदोंमोन। ओमफ्राय आरो उनाव नोंसोरो आरो आंखौ लानायखाय गाज्रि मोनदों। बेनिखायनो आं लादों होननानै बुंना लायाखैमोन आरो। बिबारि बिहामजो, जालांबाय आरो। नोंसोर आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय। आं मालाबाबो बेफोरबायदि खामानि मावला। माने आं मालाबाबो सोङा हौवानो बेफोरबायदि रावनिबो खजानायानो जा, फैसायानो जा, माने जियानो जा, आं रावनियाबो बेफोरबायदि सोङालासिनो लाला। मा बिबारि बिहामजो, नोंसोर आंखौ निमाहा होआ नामा? होना अननानै, गावनि बिमा साननानै। आंथ' नोंसोरनि बिमा बायसिसो ना। जागोन दे आइ, होगोन जोंफोरो। आं मोनथिखागौमोन आंनि बिबारि बिहामजोदि आंखौ निमाहा होगोन होननानै। औ, माथो खालामबावनो आरो बिहामजो, पापि मुनिस गोरोन्थियालाय जाखायो बयनियाबो। ओं नंगौ। दे होमबा आइ, उनाव रायज्लायगोन दे। आं माने सकावसो थांनो नागिरदों र'। दे होमबा दे, उनाव रायज्लायगोन दे मोजाङै बिहामजो ना। औ दे, आंना माने सासे लोगोबो दंफायो। बेनिखायनो सिरि रायज्लायदों नोङो। दे होमबालाय। दे, दासो मोनदों बे बुरिया हमजानायखाय। जोंफोरखौ रायनाया दा मोनदोंना जोंफोरनियावनो निमाहा बिनांगौ जाफिनबाय। रायज्लायखांबायबा बिबारि? औ आब', रायज्लायखांबाय। हेलौ, औ मोनफैबाय जोंफोरो। नोंलाय? दे फै माबोरै, नेगासिनो जोंफोर नोंखौ। दे, मा जाखो आब'? फैबाय नै। बिबारि, ओइ बिबारि, नोङो रावनोबो खिन्थानाङा दे। जुदि जोंहा आइ आफाया मोनथियो आं गामिनि सेंग्राखौनो मोजां मोनो होननानै, अब्लाथ' आंखौ न'निफ्रायनो होखारहरखागोन। जागोन दे आब', आं रावनोबो खिन्थाया।
औ खिन्थानाङा आं मिथिगौ नोङो रावनोबो खिन्थाया होननानै नाथाय गिखांनायबो मोनो नों गाज्रि मोननाङा दे खिन्थानाङा होननायखाय माने आंखौ मोनथिबा फाग्रेबखौ गोसोथोदों होनना मोनथिबा आंखौ होखारहरखागोन होखारनायाथ' बादि बुथारखागोनानो खोना आंखौ आया बुथारा खोना दे बुथाराबाबो होखारहरगोन फाग्रेबखौ ओरैनोबाबो जों आया सैखाया ए माथो मानसियालाय मोजाङानो गाज्रि नङाथ' फाग्रेब आदाया जोंफोरखौबो मालाबा हेल्प खालामोमोन सिगाङो माने फाग्रेब बिफा आरो जों आया मोजां नङा सिगां नांज्लायदोंमोन खोनालै बेनिखायनो इसेबो सैलायलाया अ बिदिसो नामा औलै जारलासो रखरा बैलाय लोदुमियाबो फाग्रेब आदा मोनफैबाय नोङो औ गोबावथार जाबाय नामा नोंसोर फैनायालाय औ जाबायथ' आरो माने एसेबां गोबाव जानाय नोंनियालाय दखानाव थाग्रा मानसि रावबो गैयामोन बेनिखायनो गारना फैनो हायाखैमोन आं ओमफ्राय मालाथ' खारखोमानो सानदों र' मास मोनबासो नेबावनाय बेफोरबायदि नेबाय थानो हाया मिथिगौना आंखौ नायनो फैनो नागिरबाय थादों आंखौथ' एबार नायनो फैबा हरखागोन मिथिगौना नोङो बै खेबसेबो बोराय हौवाजों हरफासिगौमोन मिथिगौना आंखौ मोस्रोम आगै मोनासो बासायदों नों आंखौ लांगोन होननानै मानो दाहालागै लांनो हायाखै र' सना लांगोन र' आंहाबो न'खराव प्रब्लेम जाबाय थायोना बेनिखायनो लांनो हाया आं लांनो सानो नोंखौ नाथाय बिदिनो प्रब्लेम सफैबाय थायो प्रब्लेम नोंना प्रब्लेमानो जोबा होमबा मा नों आंखौ लांला नामा लांगोन र' मानो लाङा जानो सना दा आरो आंनि आखायाव फैसाबो गैया बारा आं दा फैसासो जमायगासिनो जोङो बेनिफ्राय खारखुमा लांबाथ' जोंफोरनो फैसा नांगौना जों अबाव थागोन माखौ जागोन होनबा बेफोरनि थाखाय फैसाफोरखौथ' एसेबाबो जगार खालामनांगोन ना आखाइ गोजाथ' थांनो हानाय नङाना फैसाफोरखौ जेसेबां थाब हायो एसेबांनो जमाय मानो होनबा आंखौ नायनो फैनो नागिरगासिनो नों जुदि आंखौ लाङा मोननाय नङा मिथिगौना दे जागोन दे सना जेन थेन मेगन मिसिबनानै मास मोनबासो नेबाव दा खारखुमा लांनो होननानैबोथ' खारखुमा लांनो हायाना आरो सोरबाफोर जुदि नोंखौ नायनो फैयो थाङा होनबानो जाबायना आं आरो बेसेबां केन्सेल खालामबाय थानो साथामसो गिदिंना थांबायानो दे बेफोर बाथ्राफोरखौ जों दायो मबाइलाव मोजाङै रायज्लायगोन दा सोरबाफोर खोनागोन थांसै आङो नोंखौ बेसेबा नायनो लुबैना दंखायोमोन आं बेनिखायसो सकाव फैदों गामियावबो मोजाङै लोगो हमनो मोना मानसिफोरा सन्देह खालामगोन ना ओरैनोबाबो एसे सन्देह खालामखायो दे होमबालाय थांदो दायो रायज्लायगोन दे मोजाङै दे होमबा दे थां